दिनै बेफोरबायदि गोहो बेफोरबायदि पावारखौ सोरनि थाखाय मानि थाखाय बेफोरबायदि जाखो बे केसखौ रन्जन दैमारिनि सायाव मावनो हागोन ना सोरबा जोंनि सरकारा 100% हाया आरो हाया सोरबा BPF सरकारा दिनै पावाराव फैनो थाखाय बे खोथाखौ मोबिलाइजेसनबो खालामनो हागौ बैफोर रन्जननि खोथाखौ लानानै BPF सरकाराबो बे खामानिखौ मावनाय नङा बेखौ आं डाइरेक्ट बुङो दिनैनि दिनाव मानो होननानै बुङोबा रन्जन दैमारिया जेलाव थायोब्लासो बिथांमोननि मुलाम्फा गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायग्रोनानै लानाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप नायलांगोन होननानै आं दिनै सावरायगोन जोंनि बर' हारिनि डार्टि पलिटिक्स नायथावजायै मोनसे पलिटिक्स धोरोमखौबो नागाराखिसै गिदिर गोलाव जोंनि जायफोर बिर जोहोलाव NDBफोरखौबो नागाराखिसै गासिबखौबो माने पलिटिक्स गेलेनो थाखाय नागाराखिसै दिनै स्पर्ट्सखौबो नागाराखिसै दा नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ मानि थाखाय सावरायगोन मानि सायाव सावरायगोन जोंहा बिटिआरनि सिङाव मोनसे गिबि खेबनि थाखाय मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जादों मुं होनानै जेरै ISPL होननानै न दा ISPLनि गेजेराव माखासे सुबुंफोरनि पस्टार जायफोर प्रमद बर' गबिन्द आरो UG सारमोननि फट'फोरखौ बिसिनाय जादों दा राकेश ब्रह्म सारा सिगाङाव बुंखादोंमोन जायफोरहा बेफोरबायदि खामानिखौ मावदों नोंथांमोना गोजानाव जानगारनानै था आरो बिनि भिडिअ क्लिपखौबा नोंथांमोना एसे उनाव देखायगासिनो दङ खैला खनिया बा बहाबा खारनानै था दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लादो नांगौ आरो जायफ्रा बेबायदि सिन्ता सरसा लानानै दाबो मुसलपुराव दङ आं खावलायगोन बिथांमोना थाबैनो जाहाथे मेघालय नङाबा बेंगलराव जाहाथे खयलाफोर जावनो थाङो बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायहरबाय दा बियो मोनसे वार्निंखासो दे जुदि सोरबा मावग्राफ्रा मावमारदोंब्ला नोंथांमोना बहाबा खारनानै थाहैगोन नङाबा जेलाव हरगोन उमुगाव हरगोन उमुक थुमुक हरगोन होननानै न दा मिथिखागौबो होननानै बुंखालायनाय हिसाबै दा बेथ' जोब्बाय दा थिग बिब्दिनो बिसोरनि सन्देहआ बेनोसै जे सोरबा गोरोन्थि मावदोंब्ला जोंनिया बियो उमुक पार्टिनि BPFनि बा UPPLनि बेबायदि बुंलायलायगोन आरो नाथाय बे BPF UPPLनि अनगायै जे सोरबा पलिटिक्सफोर दंबावो नामा बेखौ फाथ्थाखौनो लाया जोंनि बर'आ दा गोरोन्थि नुबा UPPL हयथ' BPF आरो थिग बिब्दिनो मा जाहैबाय दा बिसोरथ' बुंबाय बिसोरथ' हमबाय हरबाय दिनै BPFनि बुंनाय बायदि जाहैबाय दा BPFनिफ्रायबो मोनसे प्रेस मिट होबाय बेखौ बे भिडिअखौबो नोंथांमोना नायनानै लाग्रोदो এই এজাহাৰত অন্তত এজাহাৰকাৰীসকলে আজি কাৰো নাম উল্লেখ কৰিব পৰা নাই কোনো এটা নামৰ উল্লেখ কৰিব পৰা নাই কোন দলৰ হয় কোনজন হয় কোনে দেখিলে কিন্তু কোনো প্ৰমাণিত নোহোৱাকৈ আজি মানে কি হ'ল ইয়াৰ বিভিন্ন সেকশন বহুৱাই আজি নন বেলেবল মানে ধাৰা লগাই আজি জেলত মানে পঠা কাৰণে যোজা চলাইছে আমি শুনিছোঁ আৰু ৰিগ্ৰজ বড়ো তেখেতসকলক মুছলপুৰ সদৰ থানায় মানে তেখেতসকলক লৈ আহি আজি কোনো প্ৰমাণ নোহোৱাকৈ কিছুমান সেকশন তেখেতসকলে বহুৱাই মানে জেল হাজতলৈ বা কোৰ্টত মানে প্ৰেৰণ কৰিছে যেটো আমি সকলোৱে আমি দুখ পাইছো আৰু হেতু গৰিহণা দিছো दा बे भिडिअआव बुंबाय दा बे भिडिअनि गेजेरजों बुंलायबाय बे भिडिअआ जायफोर बे खामानिखौ मावदों बिथांमोना जोंनि BPFनि नङा बे इलिगेसन बायदिसिना हेनटेन नङा होमबा ना दा आं बे बाथ्रानि गेजेरजों बै बाथ्राखौसो बुंनो सानदों जायफोर पलिटिक्सआव नांथाबनानै दं थाइसे थाइनै मोबिलाइजेसन खालामनायाव मोननानै बबेबा खौरांखौ सोरनोबा दैथायहरनायाव मोननायाव जायफोर नांथाबनानै दं बै बिथांमोना गावसोरखौनो आं BPFनि आं UPPLनि जायफोर साननानै दं नोंथांमोननि थाखायसो बे पार्सनेल भिडिअआ जागोन होननानै आं सानो सोरबा लिडारफोरखौ जों बुंनानै जों जेबो खालामनो हाखाया भिडिअखौ नायफ्लाङोबा सोलायोबा बे गाव गावनि खोथा दा जायफोर नांथाबनानै थायो नोंथांमोना बे बाथ्राखौ एसे बुजिनानै लायोब्ला मोजां जायो दिनै आं खोथाजों खोथा बुंबायानो जे बियो BPFनिनो होननानै आं साननानैबो लाबाय बा मानिनानैबो लाबाय खोथाजों खोथा उदाहरनाव दे रायजोफोर आं डाइरेक्टलि बुङाखै दा दिनैनि दिनाव जेलाव थांखांनायनि उनाव हरखांनायनि उनाव हमजाखांनायनि उनाव जुदि नों BPFनि मारमोनब्ला दिनै नोंनि पार्टिया मानो जोंनि मानसि नङा मानो हमजाहोखो मानो जेबो बुंनो हायाखिसै जोंनि मानसिखौ नागारफिन होननानै हाया
नङा होमबा ना रावबो पलिटिक्स पार्टिया बेबायदि खालामनो हाया पलिटिक्सआ फार्स्ट टाइम नोंखौ नोंनि पावार नोंनि गोहो नोंनि बोलोखौ लानानै नोंखौ अनेकथा खामानि मावहोयो उमुक माव थमुक माव उमुक माव थमुक माव जेब्ला बाथ्राया हमजानाय जाहैबाय जेब्ला जेलाव लांजानाय जाबाय ससियेल मिडियायाव भाइरेल जाबाय उमुका ओरै उमुका थोरै बिसोरनि इमेजआ जेब्ला गाज्रि जानो थांगोन अब्ला नोंखौ सिनायै दिन्थिनाया बे पलिटिक्सनि गिदिर खोथा नङा बेयो सासे मानसिनि जिउ जोबनानै थांनायाव बिसोरनि पलिटिक्सनि पजिशना थायोब्ला बेयाव पलिटिक्सआ जेबो खहा जाया अर्थात लाबसो जागोन खारन नंगौ बे जोंनि मानसि नंमारा उमुकनि मानसि नंमारा होनानै जे मिथिजागोन रायजोजों अब्ला पलिटिक्सनि इमेजआ मोजां जानानै थाबाय नै बेबायदि बिनिखायनो दा जायफोर सुबुंफोरा पलिटिक्सआव नांथाबनानै आं सोरबा प्रेसिडेन्टनि खाथियाव जिरायनानै थायोब्लाबो जे नों प्रेसिडेन्टनि गोहोखौ जे नों मोन्दों नों बे खोथाखौ मालाबाबो दासान जायफोर मेम्बारफोर दं दे रायजो राजाफोरखौसो आं बुंदों अराय सम आं रायजोनि मोजांनि थाखाय भिडिअ खालामो आरो बुङो जायफोर बुजियो आरो बुजिखायोबो दा नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बुजि जाय पलिटिक्स जोंखौ दिनै संहार खालामगासिनो दङ दिनै बेफोरबायदि गोहो बेफोरबायदि पावारखौ सोरनि थाखाय मानि थाखाय बेफोरबायदि जाखो बे केसखौ रन्जन दैमारिनि सायाव मावनो हागोन ना सोरबा जोंनि सरकारा 100% हाया आरो हाया सोरबा बिपिएफ सरकारा दिनै पावाराव फैनो थाखाय बे खोथाखौ मोबिलाइजेसनबो खालामनो हागौ बैफोर रन्जननि खोथाखौ लानानै बिपिएफ सरकाराबो बे खामानिखौ मावनाय नङा बेखौ आं डाइरेक्ट बुङो दिनैनि दिनाव मानो होननानै बुङोबा रन्जन दैमारिया जेलाव थायोब्लासो बिथांमोननि मुलाम्फा बेफोरबायदिसो जाहैबाय नाथाय नंगौ नङा जों बेखौ बुंनो हाया नाथाय नुसारजानायाव रायजोनि मिथिनायाव दिनै रन्जन दैमारिनि सिङाव थानाया जेल सिङाव थाफिननाया बे बिसोरनि मुलाम्फासो बेफोरबायदिसो नुजागासिनो दं आरो ससियेल मिडियायाव बेखौनो सावरायो दिनैनि दिनाव दा बे जोंनि गेजेराव दा जाय जागासिनो दं बे जोबनायनि लामा दायनिगिरि नुबाथाय खालि गावजों गावखौल'सो नुयो गुबुनखौ नुवा नैफोरबायदि आरो गाबोन सोरबा जिउ जोबनानै थाङोबा एक्सिडेन्ट जानानै थैनानै थाङोब्लाबो बेखौ बुंनोसो हागौ जे उमुक पार्टियासो बिदि खालामदों खोमानदां सन्देहआ माने गावनि गेजेरावल' आरो गुबुननि गेजेराव गैया जोंनि बिटिआरनि सिङावथ' सोरबा एजिपि बिसोरबोथ' दङ ना बिजेपि कंग्रेसबोथ' दंना बिथांमोनाबो साल खालामदों जानो हागौ नैबे मानो खालि बिदा फंबायनि गेजेरावल' बिपिएफ इउपिपिएलनि गेजेरावल' बुंबाय थायो दावराव दावसि जाबाय थायो बेनिखायनो ज' जादो ज' जायाबा जेबो गैया आं डाइरेक्ट बुंखायो दिनैनि दिनाव दा दिनैनि भिडिअखौ आं इसेबाङावनो फोजोबनो होननानै सानबाय बांद्राय बुंनोबो नोंथांमोनाबो नायनो बायो आच्चा दिनैनि भिडिअआ एसेनोसै जय बर' हारिनि गोजोन्थों